गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथां गासै रायजो राजाफोरखौनो बरायबाय। दा आं मोनसे भिडिअ लाना फैदों। नोंथांमोननि गेजेराव एसे भइसआ प्रब्लेम जानो हागौ, होमबाबो नोंथांमोना एसे फकास खालामनानै आंनि बुंनाय बाथ्राखौ एसे नोजोर लाबानो जाबाय। दा इयाव मोनसे गोनांथि बाथ्रा लाना फैदों नोंथांमोन। बे भिडिअ जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय आरो जों गासिबो रायजो राजा बर' समाजनि थाखायबो जोबोद सोमोनांथाव गोमोथाव जाफ्लेबाय थानाय जाथाय होननाबो बुंजाला। गाव गावनि न'खराव मोनसे संसार जानायनि खोथा थायो, बायदि बायदि जाहोन दुखु दाहानिबो बाथ्रा। दा मा होननानै फोरमायबावनो। दा मोनसे आं बेखौ खिन्थाग्रोनि। नैबे बिथाङा जाबाय ब्रेन फेल जानाय एबा ब्रेना गाज्रि। दा बे बिथाङा मावनानै माने गावनि लाइफआव गावनो सोलिना जानो रोङा। बेखौ हिनजावासो जोथोन खालामनांगौ होननानै खोना मोन्दों। नैबेनो हिनजावा। दा बिनि मुंखौ आं दा उनाव खोन्थागोन। दा हिनजावा ओरैबायदि जाथाय जादोंनो, माने हौवाखौ जोथोन लानांबाय थानांगौनो, माने ब्रेना गाज्रि जाबाय बेहा। थुखैनाय मानाय खिनायनिफ्राय फारसेनिफ्राय गासिबो जाहोनाय लोंहोनायनिफ्राय फारसेनिफ्रायबो जोथोन लानांगौनो। आरो दा फिसाजो सासे दं होनदोंमोन। दा फिसाजो सासेखौ माने लांफादोंमोन जाहैदों। थफ्ला थफ्लि लानानै न'निफ्राय ओंखारलांदोंनो। दा आं खेंख्लायै आंनिफ्राय माखासे बाथ्रा बुंनो सानो। दिनै बे मोनसे दुखु दाहा एबा मोनसे जाहोनखौ लानानै गावनि गोसोआव मोनसे दुखुखौ सहायनो हायैनि थाखायसो बेफोरबायदि खामानिखौ मावखोना माखो। नाथाय होमब्लाबो सासे बिसिया सासे हौवानि बिसि जानानै गावनि फिसायखौ जोथोन लानांगौआ दायथ'मोन। नाथाय बियो गावनि गोसोआव मा सानदों जोंबो मोजाङै मिथि मोना। गावनि गोसोनिफ्राय फोरमायना होबासो जों बुजि मोनगोन। नाथाय मा बुंनो, दिनै बे न'खराव सासे फिसाजो दङ। दा नैबे फिसाय आरो नैबे बिसि। दा बे बिसिया माने थफ्ला थफ्लि लाना गथ' गथायखौ लाना थांदोंमोन जाहैदों। ओमफ्राय लामा ससेनिफ्राय एबा न' खाथि लामानिफ्राय बिनि फंबाया गथ'खौ सेना लाखिदों जाहैदों। आरो बिनि उनाव आरो बाइकजों थांनानै नैबे आइजोखौ सोंफोरहैदों जाहैबावदोंमोन। माखासे जिफोरखौ थफ्लाफोरखौ लाखिदोंनो, होमब्लाबो बेखौ हमथानो हायै बायदि बे गावनि गोसो बायदि ब्रायैनो माबे जायगायाव थांखो बबे जायगायाव थाहैखो दा गोबां सुबुङानो मिथि मोनाखै। होमब्लाबो माबे जायगायाव दङ गैया, होमब्लाबो दा एसे गावनि फिसायखौ अननाय लाना एबा अनफिननानै न' फारसे फैफिनगोन आरो संसारखौ मोजाङै जाफिनगोन। आरो गथ' सासे दंबायो, दिनै बेहाबो फिउचारनि मोनसे लाब दङ। दा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, प्लिज अननानै आंनि आब'नि सनमान एबा मादैनि सनमान दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों आं फोरमायो। दुखुनांथाव खौरां मा होननानै फोरमायनो, बेफोरबादिनो जाफ्लेबाय थादों। जेब्लानिफ्राय बिसि फिसा संसार जानायनिफ्राय जेब्ला बिसि फिसा जाबाय, अब्लानिफ्राय नोंथांमोनहा मोनसे न'खर दानाय जायो। इयुन आरो थैजासिमहालागै मोनसे सिमां थायो संसार जानायनि। आदा ससेयाव नागारलायगोन मा मिजिं मा थांखि, गावनि दुखुखौसो सहायनांगौ जायो। बेनिखायनो एसे बुजिनानै फैफिनगोन बायदि आं हास्थायो। आरो जायफोरा जेरावखि नुवा एसेबाबो न'खरनि फारसे बुजायना हो आरो न'खर फारसे फैफिनथों। गावनि गथ'बो दङ, फिसाजो। बेयाव आं बोखांनाय जायाखै। नैबे फिसाय ब्रेना गाज्रि जाबायनो। दा बेखौ रावबो जोथोन लाग्रा गैया होननानै आं खोना मोन्दों। दा बेनिखायनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुबनि दारै गासैबो, जेरै सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि मोनसे मिनिंखौ लानानै आं दिनै चेनेलनि मुं लाखिनाय जादों, थिग बेबायदिनो गावनि लाइफआव स्रां स्रिङैनो मोजाङैनो सोलिनानै जागोन, मोजाङैनो सानगोन, न'खरखौ मोजाङैनो फेहेरगोन। आंनि हास्थायनाया बेनो। थांखि थागोन, मोनसेबाबो मोनसे राहा लामा ओंखारो। गोसोआव फावसायनानै फावसायनानै बेलेग लामाजों हान्थिनानै जाय संसार जालांनो सानदों, मालाबाबो जौगानायाव फैया। जि हौवाजों संसार जादोंमोन, दिनै बे बिथाङाबो आदा ससेयाव ब्रेन फेल जादोंनो। होमब्लाबो बेफोरबायदि दानिउसो सानसे समाव बेहाबो इसोरनि अननाय दङब्ला, ब्रेना मोजां जाब्ला नोंनि न'खर आरो नोंसिनि संसार जानाया मोजां फैफिनगोन। आं बेखौ हास्थायो। दा बेखिनियानोमोन। दा माखासे आं एड्रेस डिटेल खोन्थायो। मनेन नार्जारिनो बे बिथाङा, नैबे बिनि मुङा मनेन नार्जारि। अनसुलि बिसि हांमा बर', नैबेनि मुङा हांमा बर'। नैबे बिनि बिसिनि मुङा हांमा बर'। गोमानानै दं होनना लिरनाय दं बेयाव। आरो मनेन नार्जारि अनसुलि बिसि हांमा बर'आ गोमानानै दङ। आरोबाव सोरबाफोर बहाबा बायोब्ला नैबे फन नम्बराव आरो नैबे फन नम्बराव जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों। दा आं फन नम्बरखौ आं फरायना खोन्थानि। फार्स्टनिया जाबाय 7696241724। आरो मोनसे नम्बरा जाबाय 6900116983। नोंथांमोनखौ आं खावलायबाय, आंनि बे चेनेलनि जानानै सोरबाफोर नुफ्लांबायदोंबा जेरावखि थाया मानो
बे सुबुंखौ नुदोंबा एसे न'खर फारसे बुजायना हो दिनै बेयो मोनसे दुखु लानानै फिसाइखौ नागारनानै थांदों दिनै बियो फैफिननाय बायदि आरो नोंथांमोना जेरावखि लोगो मोना एसे हमथाबायनानै बा लाखिबायनानै न'खरनि मानसिनो सिलाद हरबानो जाबाय नैबे फन नम्बराव बेखिनियानो आंनिफ्राय गुरै खावलायनाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय निमाहा बिनाय थाबाय जय बर' हारिनि।